दिनैनोथ' मा जाखो साना हरलायलायथारासै माथो आयु हरानो जालायलांबाय नङा ओमफ्राय मानो हरासै माथो फन हराबाबो SMS हरोमोन WhatsAppआवबो गैया जेरावबो गैया फेसबुकआवबो गैबावासो आं रागासो जोंबायलै ओमफ्रायो दा दहाय आं हरनायखौबो हमाखै माथो ना साइलेन्टआवसो दोनदों ओमफ्रायथ' बिदि थायामोन ना आरोथ' दिनै खनसेल' हरैखौ नोङो मा नांजाबाय थाखो दे उन्दुनोसै आं र' गाबोन फुङावल' हरदों नों हमखै आंबो नाय नोङो आंनिखौबा हमाथ' ओहो उन्दुनोबो सुखुवाखै आं 5 रिंगाल' थायो हमबावा ओरैबायदि लेभेललै भाइ लेभेल ओमफ्राय नङा थुनथुलि मालाय उन्दुबाय खोमा ना दाथ' बाददे माथो नांजाबाय थाखो बेखौनोलाय नांजो रायलायाबा उन्दुनो ओंखारा जालायबावो बा सानसोरां ओमफ्राय दिनैबा हरलायथारबावासै दहाय थांनायनिफ्रायनो मानसिफ्रा सब बेबायदि ओमफ्राय मा नांजादों नोंहा थुनथुलिया हर गेजेराव सानसोरां फन हरलाबाय थादो जाम्बा गोसो आंनि थेवबो थुनथुलिया ना बायो अबेबा जिनिसखौ माने आंनाव थाब्लाथाय ना एकदमबारे गोमा जानो बायो आङो सानसोरांखौबो बिदिनो मोनो आं दा बायदियाव नों जुदि आंखौ बावगोन आरो सोरबा लोगो मोजां मोनबा आं मोजां मोननाय नङा जाय बुस्थुखौ थुनथुलिनि नोजोर थायोना बे बुस्थुआ खालि थुनथुलिनिल' आंनि बुस्थुखौबाथाय रावजोंबो माने थिजानोबो बायो दांजानोबो बायो आं जाय आंनि बे खालि आंनिल' सानसोराङाबो थिग बेबायदिनो आंनि थाखाय आंनि नोजोर दंना आंनिफ्राय साबसिन लोगो रावबो मोना नोङो मानोना नों मोजां मानसि नालाय बेखायनो आं नोंखौ गोमाजानो गियो मानो गियो मोनथिया जायखिया गियो नाथाय आं एसेबांबो गिया हरमारासैथ' आङो गाबोन फुङावनो खारनांगौ घरि लगायना दोनसै आं मा बेफोर हाबा हो आं मा नुनो मोनखो हो बेफोरखौ मा नुखो जा नुदों बेनो सैथो आयै आयु बाहेरायाव मानो बिदि दावराव बुंफिननाय नांगौ आंनो बेफोरो माबोरै बिदि हो माने बुजि हायासै आङो ओइ मेहेरलै ओइ हराव मानो बुजायो आंखौ उन्दुनो ओंखारनायखौ नुवाखै सिखारदोरा माबा दावराव खोनादों आङो नों बे सिरियाल नायनायखौ बन्द' खालामलाय जानला मानला हर गेजेर माने माबा खोनालाबायोना आंनि खोनालाबायनाय नङाथ' आं खोनाथारदों मा खोनादों बुं होनदों आं आबा सान्दिफोरा मा हो माबोरै नोंजों फैलायखो खोनादों दा सोरबासो फैदों ना मा बेवहायसो थुनाय माथो जाब्रबलायखोबा हरावबा दे गाबोन रायलायनोसै दा न'आव हाबसै जों रथा आया माथो जामारदों बुंखादों आं मेहेर माबा दावराव सोलिगासिनो नायनो रलाय ना आबैमोनहासो माबा प्रब्लेम खालामदों नामा हर गेजेराव जानोथाय नायसो फैदोंबा नोंनि आइयाथ' गाबोन फुङाव फैगोन होनदोंमोन ना मोनथिला दे आरो हाथरखि र' नायनि आयु नानियाबो उन्दुथ'खादों र' नायना फैनोसैलै आंबो हर गेजेराव जानाय जाथाय होनबानो गोसो दरसेसो मोनो आङो मानो बेखौथ' आं बुंला मानोना आंजों जाबायना हर गेजेराव माबा प्रब्लेम जाबाथाय गिनायसो मोनसैयो आङो आं हिनजाव लाबोबायलै आयै मा नों हिनजाव लाबोबाय आफा सना आरो सोरखौ फैदो थांसै सिङाव बेलाय आयै बे आंनि सेराव गसंनाया बेनो आफा सान मोजाङै बुंबा बुं गथ' नङाबा नोंखौ माने एखे नोंखौ बाथुलजों गावगोन आं मा बुंखोलै आदा नों बे खिंख्रिखौ बाजै लाबोबाय आफा इसोर आफा सान साला नों बेखौ बिहामजो लाबोबाय बे माब्लाबाबो जानो हाया बेखौ आं गनायनो हाया ओइ हिनजाव गोख्रै ओंखारलां नङाबा नाथाय बे फैखाथारबाय आयै आं लाबोखाथारबाय आफा इसोर नों मा जाखो आबा मा जाखो मोदायफोरसो हाबबाय नामा हो थु मासे गिलु बालु रायखुसनिखौ लाबोखो आबा नोङो आंखौ फैनानै बिहामजो होनबा जागोन नामा हे बुं आबा बुं मानो सिरि दिनै जाथ'बाय दे आयै गाबोन रायलायनोसै ना फुङावनो मा होनखो माबायदि बिहामजो लाबोग्रा बे है गथ'आ जाला जाबायसैलै आयै ओइ साला हिनजाव गोख्रै जेरै फैदों बिदिनो उल्था थांफिन गेट आउट नोंसोर
1000 코시스 खालामबाबो आंखौ होखारनो हालिया आरो नाथाय आं नों बायदिखौ नों बायदि सुनि थांखांनायखौ आं माब्लाबाबो नाथ' आंनि न'आव हाबहोगोन ना आंनि फिसालानि जिउआव Understand? बुजिबाय दा? Hey, come on. नोंसालायानो आंखौ लाबोखादों. Just shut up and go back. आरो जुदि बेहाय एन्ट्रि मारिनांगौ ना, नोंखौ फै बेथि फै. खोथाजों जुदि मोजां मानियाबा बेलेग बेबस्था लानाय जागोन खिन्थु आं रागा जोंखादो गथ'. नाथाय आइ प्लिज सिरि थाथ'दो दे. साला नोंबो गथ' मेलेमा गोमाबाय नोंना. माबायदिखौ लाबोनांगौ माबायदिखौ लाबोदो. दा खिन्थु दोखो दामगोन आं गथ' दोखो दामगोन. फुरा रागा फोजोंदों आंखौ थांखांनाय जिनिसखौ आरो न'आवसो सोफैबावदोंलै बियो न'आवसो सोफैबावदो औ मानोना बेजों हाबा खालामसिगोन आङो साननैसो उनाव जोंनि हाबा दङ मा बुंदों नों पाप्पि आं जेबो बुंनो गोसो गैथ'लालै आयै उन्दुनो ओंखारबाय आङो सानाबा आदा नाथाय र' गुबुननि फिसाखौथ' मा बुंनो गावनि फिसाखौनो बांसिन बुंग्रोगोन आङो ओमफ्राय आइसोर एसेबां जाथाय जानायनि उनाव फैफिनबावबाय बियो लाजियासै बियो लाजिनांगौलै एसे हिनजावखौ बुंदों आङो खिंख्रिखौ सिरि थादो नोमबाजिसो जानो थांगासिनो बियो बाजै खामानि गैया आं गनायालै बेबायदि बाजै नांथारा आंनो बेबायदि बिहामजो आयौ मिथिखाया होनबा आबा आं मानो सैयाखै मानो मोजां मोनाखै गुबुन सिख्ला मोनबा माबा मोनसे जागौमोन माबा मोनसे सानगौमोन आं थांखांनाय जाथायनिफ्राय बैनिफ्राय खनखांफिननानै लाबोफिनबायहाय मा जाखो नों आबा आं बेफोरबायदि बिहामजो मोननायनि सिगां आंखौ मानो उथिनानै लाङाखैब्रा मालै मा सानदोंमोन मा जाखो बेफोरबायदि बिहामजोखौसो लाबोना आयै आं बिहामजो लाबोबायलैनो हे मा जाबावगोन मानो बेफोरबायदि खालामनांगौ जाखो नों आबा नोंनि थाखाय आंखौ बुंमोन दा आबा आं मोजांनिफ्राय मोजां बेस्टनिफ्राय बेस्ट समायनाखौनो लाबोना होफैगौमोन गुन नुफिननानै नों बेखौ लाबोफिनखै आबा गोसोआनो थिनबाय लाबोबाय आयै सरि दे बिदिबा थानो ना थांफिननो रायलायनो र' गाबोन फुङाव मोजां रायलायफिनगोन थ'दो नों रुमाव मा आबालै मा बुंदों नों थेवबो नों आंनि खोथाखौ मानिबावा हिनजाव जाबानो जाबायलै बिहामजो मोनबानो जाबाय नोंहाबो मा आदा जायालै जाया थां नोंजों समायखाथारा बियो आंथ' साइस नुखाथारासै एकदम नङा फट'फ्राबो मोजां फैखानाय नङा नोंसोर सानजों नोंसोर माने मा होनोमोनलाय बेखौ रबने बनादि जरिबो नंखायालै एकदम समायानो हनै ना बा समायाखैथ' समायथारनांगौ बेथ' नङाना दे सिरि थाथ'दो जाबाय मा होनखो आंबो बासिनायाव गैयामोनलै आदा आखलनि थाखायसो बुंबाय आं दा हाथरखि बेबि आंबा बेफोरखौ नायाथ' महर मोखांखौ ना गोसोफोरखौसो नायो दाथ' मा होनबावनो बिवायाबो लाबोथारबायबा हनै जाम्बिलै आंनाबो सनाया जेबो बुजिरोङाना मा मेगनजों बबे मेगनजों फसायनानै लाबोखोब्रा बबेजों नोंनि बिहामजो जानो थांगासिनोखा नों जेबो दुखु दा मोनसै आंखौ दुखु एकदम गोसो सिं बिखा बिख्लो दुखु जोबदा दुखु दा मोनसै आबा दुखु दा मोनसै ओमफ्रायथ' नोंलै आदानि जिउआव मानो फैदों नोंलाय नोंस्रा खुसि गैया नामा जों सानैयानो खुसि होमबालाय संसारखौ जोंहासो जागोन माबा नोंस्रासो प्रब्लेम जाबाय मानो प्रब्लेम जाया बे जेरै मोजां फैदों बेबायदिनो जास्ट गो मिथिबाय थांफिन गो बेक नोंनियानो लाबोदों आंखौ मा बुंनो फैदों नोंलाय नोंनि आखलखौ जों मिथिखायोरा नोंनो माबा मोनसे खालामथारदों दा आदालै आदा बे नोंखौ माबाफोर थमखि होदों नामा बुंलाय होनांगौलै बेखौ दाख्लैनि बम दंखायो बमजोंनो उरायहोनांगौ थांफिन होनदों आङो थांनायाव गैया रागाया हालासैलै आङो रागाया हाला जाबायलै मेहेर जाबाय होनदों आङो दुद मा जाखो आदा एथ' मोजां मानसिमोन नोङो नंखाय बेजोंनो फथायजाबाय आरो बुजिदो आबा सना बुजिदो दाबो सम दङ बुंब्रा आदा मा प्रब्लेम जादों जोंखौ बुंना जों दंना बे नोंखौ जेबो खालाम हाया जों दं आं दं जेबो प्रब्लेम जायाखै आंहा जेबो जायाखै आं थिगैनो दं बुंलै ब्र मा जादों होनदों आं बिदा आरे आदा मा जाखो बे गथ'आ हरखाबै मोनथिला आरो जुरि मम जोंबोथ' लाइक सुथुर नङाना आदानि हिनजावा थिग जानांगौमोन अब्लानाथ' गनायदोथ' मा गनायगौमोन ना बेनोथ' जाथाय जाखांनाय हिनजाव माबा बिसास आंनि फिसालानि जिउआवबा मानो फैफिनदों हे आफा इसोर जुरि मम हाबालै नोंनि जिउआ बरबाद जागोन सना हाबा मा जाखो सान गावनि जानो गोनां हिनजावजोंनो रायलायला आरो आंखौ एथ' गाज्रि फासायनानै नों बेफोरबायदिसो बुंबावदों
ओइ सना आंनि गोसोआ एथ' बेबायदि मैला नङामोनलै आंखौसो दिनै बेबायदि खालामदोंना बेबायदि सानसेबा फाबनांगोन नोङो मानोना आंनि हास्थायनाया नों नंखायामोन नाथाय दिनै आंखौ ओरैबायदि खालामबायना मा मोनगोन नों दे बेबायदि खालामनानै मालायनि गोसोखौ नों बेबायदि मोनगोन नाथ' नों बायनानै मोनगोनलै आं मानसिखौ मोनबाबो नों मा खालाम दे आंनि गोसोखौथ' मोनाना नों मानो बेफोरबायदि बुंबाय थादों आंथ' नोंखौ गोसो थोयोना नोंबो लासैनो गोसो थोलांगोन दे सोरबाफोर जिउआव दङबा बेफोरखौबो बावलांगोन ना नोंल' मा नोंनि फुरा खान्दानानो ओरैबायदिना दाथ' नोंसोरबो आंखौ हायामोनलै नाथाय बायदिसिना खोथायावसो थानांदों आं मानोना नंबाबो नङाबाबो नोंसोर बेबायदि बाथ्रा बुंबाबो एसे दुखु मोनगोन नोंसो आंखौ फासायदोंलै नोंसो दाबो सम दं नोंना जुदि गोसोब्ला आंनिफ्रायबो बेस्टखौनो मोनगोन आंनिफ्रायबो साबसिन नाथाय आंखौ हगारदोलै आं नङालै मानो बिदि बुंदों नोङो नोंनो आंनिखाना आरोथ' आंनो नोंनिखा नङाब्ला मिथिगौ ना जेलि दालि ओंख्रि जाहैदो ओरैनोबाबोथ' नों गुबुनजों संसार मोनजायाना नोंखौ ओरैबायदि केसाव फासायना दोनगोन आं माबोरै नों सासे सिख्लानि जिउखौ बरबाद खालामनो हागोन आंनाव गासैबो प्रुफ दंजोबखायो सान मिथिबायना नोंसो आंखौ फानदेरदों दा नोंसो आंखौ बेबायदि खालामदों दा जबरदस्ति नोंसो आंखौ हास्थायनो सानदों हास्थायदों बेफोरखौ खालामनो लाजिनांगौब्लानो मिथिबायना आरो ओरैबायदि गोलाव लांगोन ना नोंनि केसखौबो जे नों माब्लाबाबो नाथ' नों ओंखारनो हागोन ना मानो हागोन मिथिबायना आरो नों जुदि आंजों हाबा खालामा बुजिखा सान ओरैनोबाबोथ' नों फासिखाबाय आरो बांसिन फासिबावगोन जेला नोंखौ जबरदस्ति खालामग्रायाव आन्दार खालामहोगोन साला मा होनबावदों बे मा जाखो होलाय नोंखौ आरोबाव मोनसे केस जाबावगोन नोंहा जे हिनजावखौ बुदों नोङो मिथिबायना सोर सासि मोनगोन देलाय सान नोंनि फेमिलियासो रासिन मोनगोन ओइ दुनियानि गाज्रिलै नोङो जेसेबां आंथा गाज्रि सोदोब दं बेखौ बुंबाबो खमसो जाबावगोन दां नोंखौ लानो गोसो गैथारा आं दाथ' गोसो गैया होनबालाय मा जाबावनो मानसि मोजां नङाथ' नोङो दायनासि मालायनि खुसिखौ जाग्रा नोजोर होग्रा एभ्रिथिं सान मानो बिदि दाथ' बेफोरखौ सानना मा मोनोना बे सेंग्रा सिख्ला नालाय माब्लाबा समाव बेफोरबायदि गाबलिनो आरोना नाथाय आंनि साना नों मानो आंनि खोथाखौ मोजां खोनासङा दे ओइ होरो आरो दानो गोग्लैगौमोन आङो सान आं माबाफोर जायोमोनब्ला मा जागौमोन जे रायलायनांगौ खुगाजोंल' रायलाय नोंलाय मा जानोलै बांद्राय आंजों नाख्रांनासो दा खालामखा मिथिखा आरोथ' दा नोंसोर जेखि बुङा आंथ' थांखाला दाथ' जेखियानो जाया मानो आंनो नोंनि गोनांथि दं नोंखौ नांगौ नोंखौनो हाबा खालामखागोन आं जेरैखि जाया माबायदि बिमाया ओरै बन्दुक देखाय धमखि होयो आंहाथ' फिसाजोखौथ' बुंनोनो नांला बेफोर प्रब्लेमनि माबाफोर सलिउसन दंना गैया जाखो आंनि अननायनि जिन्जिजों साना खानानै दोनजाबाय आंखौ लायाबा जाबावगोन बे सान आरो सना अरायबो आं नोंनि ओमफ्रायथ' आं बेखौबो मिन्थिखायो जे नोंनि गोसोआ गुबुनफोरबायदि नंखाया गोबां अनखांनाय दं गोबां नोंनियाव माने अननायानो बारा आरोना रावजोंबो गोरोन्थिबो जानो होखाया बेखायनोथ' नोङो आंजोंबो खायदा उथायजायो मोजां जादों दे फट'स भिडिअ गासैबो दोनखाजोबनायखायसो नङाब्ला नोंखौबो माने बेबायदि हानाय नङामोन ना राजि जाहोनो नोंनि अननायखौथ' आं जेरैखि जायाबाबो सेनानैबाबो लाखायो नोंखौथ' मोनबाय नोंनि गोसोखौबो मोनगोन र' आङो नों राजि गैयाबाबो सेनानै लागोन आं आरो जाय सिख्लाखौ नों हास्थायदों न बेलाय मा आं बुंब्लानो थांफिनबाय आरो जोंनि माखासे खोथाखौ मिथिबानो बेथ' नोंखौ डाइरेक्ट जायगायावनो फैखाबोखागोन खुनु टेनसनानो गैखाया आंहा उफ बेखायनोथ' आं जेबो मोना नोंसोर आंखौ गनाय दा गनाय बुरो बेलाय बुरो बहा आरामसे फैदों बियो बोरोलै बिहामजो बेखौ एकदम थिनहरफिनखाथारनांगौ ओइ आयै गोख्रै ओंखारलां आंनि न'निफ्राय आं बुंदों गोख्रै आउट दरजाया हनै बैथिं दं ओंखारलां गोख्रै उथि ओंखारलां मा मोनफैदोंहाय नों जोंनि न'आव मा मोननो माने आयै मा जालाबायखो नोंसोरो खबरदार नोंनि गाज्रि फाज्रि खुगाजों आंखौहाय दालिं नोङो आरे गुरै रायलायनो हायोना बेखौलाय मानो रागा जोंलायनांगौ नोंजों खुनु खोथा गैया आंनि आबान जिउआव मानो फैदों नोङो लाजायासै नोङो हो सनाना थना आंनि फिसालानि जिउआव फैफिननो
라지 마카지가 마이네 메칸도 라지 타나카이 사나안코 나가는 바이면나 나카이데 무집신나이다예 마? Wah, Jan, wah, nangis juga bu kia buat. Chala. Amre jalang ni tuntuli jo ne ma kalam gasin laida. Wah, Jan, wah, nangis juga bu kia buat. Mana tu mancin ni lai bai tu bang be bai jai de. Uri bu tanga, uri bu jaya. Suri kuno doang, ang ni kalau senu dengan ge. Dah ada ujung bikun jadau rau. फिसाजोखौ आंनो हरफाबावबायसो हरफानो मा हाबाबो खालामबावनांगौनोलै मानो दायाबो सोर खालामदोंलै सोर बे दाखुफोरनि बे दाखु मानि जानो गोनां हिनजाव नामालै मालै खानाय खेंख्रि ना मा मिगिबाल माबा सना हांगार अबाव सना जाबाय बायनफ्रा सनायाथ' आंनि थुनथुलियासैना नाथाय मा मोखाङै थांबावनांगौ जाखो दे आं ओइ थुनथुलि सना दाबो थांबा लांगोनलां नोंखौ